हाग्रामा महिलारिया दा गजनी जाबाय गजनी होननाय फिल्मखौ नुबाय। गजनी होननाय फिल्माव हाग्रामायाबो जोंनि बड'लेण्डनि सासे गजनी जाबाय आरोखि। बेनाव आलजाइमार बेमार जाबाय, बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो हाला। जेब्ला आलजाइमार बेमार जायो होमबा बेखौ गासिबो जिनिसखौनो बावजोबो। बिखुङाव लिरनानै लायोमोन जे आमिर खाना, बेबायदिनो लिरनानै लानांसिगोन हाग्रामाया, नङाबा बियो माने जे गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हानाय नङा। दा जोंनि रायजो राजाफ्रा ओंखायनो हाग्रामाखौ रिजेक्ट खालामबाय। गजनीखौ माबोरै जोङो दा बिटिसिनि दैदेनगिरि होननानै मानिबावनो? बियो बिथाङा गजनी जानानैनो थानांसिगोन। बर' बिजोङा थैलांनायनि जाहोना बर' बिमा बिफाफ्रा बर' फरायसा गावसिनि गथ' गथायखौ बर' मिडियामाव फोरोंला, गासिबो गुबुन मिडियामाव फोरोङो। जोंनि बर' बिमा बिफाफ्रा जुदि बर' बिजोङाव फोरोङोबा गंसेबो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिया थैनाय नङा। जेरैहाय सरकारा बिबान दं, जोंनि गार्जेनफ्राबो बिबान दं। बर' मानसिफ्रानो जुदि बर' मिडियामाव फरायनो नागिराबा सोर फरायगोन? ओंखायनो आं खावलायगोन बर' गार्जेनफ्रा जाहाथे गावनि गथ' गथायफोरखौ बर' मिडियामाव फोरोङो। मेसेजआ मोनसेल', आं दहायबो बुंदों, जोङो जिउआव जुदि साक्सेस जानांगौबा जोङो गिदिर सिमां नुनांगौ आरो गिदिर सिमां नुखांनानै जोङो बे गिदिर सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जों जोबोद खस्थ' खालामनांगौ। बे मोनसेल' मेसेज आंहा लाइमोनफोरनि थाखाय।